गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिसि सोरखारनि हेफाजाबाव बिटिआरनि गासै बियाबावनो सुबुं अनसाय बिथांखि गियान सोरां आसनिजों फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो। मैया बिटिआरनि दावबायसा बर', रनजित बसुमतारी, नीलु स्वरगियारी आरो गोबां एमसिएलए एमएलए बिथांमोना गाव गावनि बियाबनि सिङाव फरायसाफोरनो साफायाव 5,000 रां अनसुंथाइ गथायदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि बिपिएल थाखोनि फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव थुलुंगा होनो आरो रांखान्थियारि बिथिङाव हेफाजाब जानाय बायदि बे अनसुंथाइखौ बिटिसि सरकारनिफ्राय होनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। सावगारियाव नुनाय सुबुं, मुं थं आरो बबेनि जेबो सिनायथि गैया। बिटिआरनि गोदान जिल्ला तामुलपुर कुमारिकाटा सेसापानि बर' बाजाराव दान मोनसेसो समनिफ्रायनो गोदाव सोराव दंफैयो। जानो हागौ बे सुबुङा साननो हानाय गोहोआ खम एबा खर'आ मोजां नङा। दासिम बिनि न'खरनि रावबो सुबुं ओंखाराखै। अब्लाबो न'खरनि सोरबाफोर नागिरबायदोंब्ला कमेन्टआव मबाइल नाम्बार हरना आबुं सुलाद लाहरनो हागोन। रायजोआव सरकारि हाखौ आयेन बेरेखा दखल खालामनायनि हेंथायै सरकार आरो खुंथाया गोख्रों जादों। थिग बेबायदिनो बङाइगाव जिल्लानि बिद्यापुराव होस्रांनाय हाबाफारि लादों। आयेन बेरेखा हा दखल खालामनायखौ जिल्ला खुंथाया होस्रांदों। मख'नो गोनांदि सरकारनि 7 बिघा हाखौ अबैध भाबै दखल खालामदोंमोन। खुंथाया मैया पुलिस लाना होस्रांदों। रायजोआव एनएलएफबिनि रां दाबिनाय आरो पुलिसआ आथिङाव गावनाय एनकाउन्टार खालामनाय खौरां गोसारनायखौ लाना मैया एनएलएफबि आफादा फिन बिबुंथि होदों। एनएलएफबिनि मुङाव माखासे जाफ्लेबाय थानाय थासारिखौ लानानै एनएलएफबि आफादा खौरां मेलनि गेजेरजों बुंदों दि पुलिसआ एनएलएफबिनि सोद्रोमाखौ आथिङाव गावदों होननाया नंखाय होनना बुंदों आरो जायफोर गावजादों बिसोरो एनएलएफबिनि सोद्रोमा नङा होनना रोखा खालामदों। मख'नो गोनांदि क'क्राझाराव एनकाउन्टार खालामजानाय एनएलएफबिनि सोद्रोमा होननाया 28 मार्चआवनो एनएलएफबिनिफ्राय डिसचार्ज खालामजाखाबायमोन होनना बुंदों। एनएलएफबि आफादाव समाज बेरेखा हाबा मावनो रावनोबो गोहो होआखै होनना बिथांमोना रोखा खालामो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' हारियाव समाजारि जेंनाफोरा जोबाखै। बेखौ सुस्रांनो एबसुआ अराय हाबा मावगासिनो। लोगोसे बर'नि गासैबो दैदेनगिरि गोरों गोरा सानसुमैफोरा हाबा मावनांगौ दङ होनना एबसुआ बुंदों। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिनि थान्दै मेलखौ बेखेवना होयो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजुकुमार मुसाहारिया। जिल्ला एबसुनिफ्राय बाहागो लाफानो हायो सासे नेहाथारि असला औवारी, लोगो थुनलाइ नेहाथारि लांगोना बसुमतारी, लोगोसे काजलगाव दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि अमर इस्लारियाबो बाहागो लाफानो हायो। भारतनि नुसुं हादर श्रीलंकाया खैफोदाव। दरसे हादरा रांखान्थियारि अलखदाव गोग्लैना दाहारजों बुसोम जाना दिनै आगोर मोनै जादों। श्रीलंका हादरा चीन हादरजों लोगो जाना भारतखौ एंगारदोंमोन। श्रीलंकाखौ खैफोदनि समाव चीनआ लोगो एंगारबाय। भारतआसो बे समाव हेफाजाब हरगासिनो। श्रीलंकानि थासारिया ओरैबायदि गिलु बालु थासारियाव थांबाय जेरैबो आंखालजों नोगोरारिफ्रा हालाय हाबाय जानांदों। मुलुगनि हादोरफोरनाव मागिबाबो आगोर मोनाखै श्रीलंकाया। मैया गुवाहाटीनि आसाम रायजो बिजेपिनि गाहाय मावखुलियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि दैदेनगिरि मन्त्रि एमएलएफोरा रायजो सभानि गोदान एमपि देरहासार जानाय पबित्र मार्केरिटा आरो रनगोरा नार्जारीखौ बरायदों। लोगोसे गोनांथार सावरायमेलबो जुथुमदों होनना मिथिनो मोन्दों। सुबनखाता गोजौ फरायसालिनि बानजायनायाव पुनितर सागर अभियान हाबाफारि। बाक्सा जिल्लानि पाराभुटान सिमना ओनसोलनि सुबनखाता गोजौ फरायसालिनि एनसिसिनि बानजायनायाव पुतिन सागर अभियान बिथांखिनि गेजेरजों प्लास्टिक उदां साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि बानजायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नखर समाज हारि हादर जौगाहोनो सोलोंथायानो गुदि। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि रनजित बसुमतारीया। गियान सोरां अनसुंथाइनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा बिटिआरनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायनि नोजोरजों गियान सोरां आसनिखौ लानायनि थाखाय प्रमद बर' बिथांनिसिम बिटिआरनि रनजित बसुमतारीया रोजा रोजा साबायखर बावहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।